खुलुमबाय लोगोफोर जय बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय स' लोगोफोर आं जास्ट बे भिडिअखौ बानायनायनि सिगांसो फेसबुकआव मोनसे निउस नुनानै फैदों जों बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनसे जिनाहारि जादों जेराव न'आव हारसिं थानायखौ खाबु लानानै जिनाहारि खालामग्राया रेपिस्टआ न'नि दरजाखौनो बुफायनानै रेप खालामनानै गालांदों जिनाहारि खालामनानै गालांदों आरो बेल'थ' नङा जोंनि बिटिआरआवनो गोबां बिदि रेप जागासिनो इन्डियानिखौथ' बाद दोन जोंनि बिटिआरआवनो अब्ला आं बे टपिकखौ नोंथांमोनजों एसे सावरायग्रोनो लुबैयो दिनैनि फेक्सनि नंगुबै खोथाफोरनि भिडिअखौ जागायनायनि सिगां स' लोगोफोर आं माखासे कमेन्टफोरखौ फरायदोंमोन बेनि सिङावनो बे पस्टनि सिङावनो स' बेहाय आं नुदों जोंनि गेजेराव मानो बिदि जाबाय थायो बे माला जोबस्रांलांगोन बिदि कमेन्ट नुदों आङो आरो खायसे बिदिबो कमेन्ट होदों कि माने दायनिगिरिखौ ओरैबायदि साजा होनांगौ खस्थ'नि साय खस्थ' माने ब्रुटेल साजा होनांगौ अब्ला बिसोरो साननायावनो फैखाला बिसोरना नुनानै गिखानाय जानांगौ बिदिबो आं कमेन्ट नुदों स' बे कमेन्टफोरा मा फोरमायदों नोंथांमोना खेबसे खर'खौ बाहायनानै सानलाय बे कमेन्टफोराव जोंनि लुबैनाय बे माला जोबगोन जों रेपखौ माला फोजोबनो हागोन जिनाहारि खालामनायखौ जों माला फोजोबनो हागोन बेनिसो बयबो साननायाव मुखुब जानानै दं नाथाय बे खोथाखौ रावबो सानाखै बे जोंना मानिफ्राय जागायजेन नङाब्ला लोगोफोर बेखौ जोंना रावबो सानाखै नोंथांमोननो मोनसे बिदिन्थि होलायनोसै बिदिन्थि होब्ला जों नोंथांमोना बुजिनायाव गोरलैसिन जायो मोनसे जिबौनि बासा दं मोनसे हाग्रा बारियाव बासा माने जिबौनि जायगा बेहाय बिसोरो फिसाफोर आजायबाय थायो जोबोद बे हाग्रानिफ्राय जिबौफोरा जोंनि थानाय जायगायाव फैबाय थायो बे जिबौ फिसाखौ नोंथांमोना बुथारबाय गोबां बुथारबाय नाथाय बे जिबौ फिसाया मालाबाबो जोबनानै थांनाय नङा मानोखि बिसोरो मानिफ्राय आजायो बेखौसो नोंथांमोना मिथिनांगोन नङाब्ला बिसोरथ' बे बुथारबाय थागोन बिसोर आजायबाय थागोन बिसोरनि जायगायाव स' बे जिबौफोरा मानिफ्राय फैदों बेखौ नोंथांमोना मोनथिनानै मोनबासो बे जायगायाव थांना बेखौ फोजोबनो हाबासो बे जिबौफोरा फैनाया जोबस्रांगोन नङाब्ला बे थार खोथा लोगोफोर बे थार खोथा नङाब्ला लोगोफोर नंगुबै खोथा बे स' नोंथांमोनाबो बिदिनो जादों नोंथांमोना सानगासिनो बे रेपिस्टफोरखौ जों माबोरै फोजोबनो हागोन खमायनो हागोन नाथाय बेखौ रावबो सानाखै बे रेपिस्टफोरा माबोरै जादों मानो रेपिस्ट जादों मानो जिनाहारि खालामग्रा जादों बेखौसो जों मिन्थिग्रोनांगोन मानिफ्राय बे स्टार्ट जायो बिसोरनि खर'आव मा फैयो बेखौ जों मिन्थिग्रोनांगोन नङाब्ला लोगोफोर स' लोगोफोर जों सासे जिनाहारि खालामग्राखौ बुजिनो थाखाय गावखौनो जिनाहारि खालामग्रा हिसाबै सानना लाग्रोनांसिगोन अब्लासो जों बुजिनो हागोन मानोना सासे जिनाहारि खालामग्राया ना सोलोंथाइनि खोथा फैयो बेहाय ना बेहाय हारिनि खोथा फैयो ना बेहाय रावनि ना बेहाय सासे सुबुंनि माने खामानि मावग्रा बे सुबुङा बिदि मावो जोबोद मोजां बिदिनि जेबो खोथा फैया बेहाय सासे टिचारा गावनि स्टुडेन्टखौ जिनाहारि खालामो सासे बिफाया गावनि फिसाजोखौ जिनाहारि खालामो सासे पुलिसआ आइजोखौ जिनाहारि खालामो आर्मिया आइजोखौ जिनाहारि खालामो अब्ला सासे जिनाहारि खालामग्रा जानो क्रिमिनेल जालायनो गोनां गैया लोगोफोर बे नोंसोरनि गेजेराव बा आंबो जानो हागौ बे जोंना खोथाया बेखौ मिथिनानै लाग्रो स' लोगोफोर गोबां नायबिजिरनानै आं बेखौ मोनदों माने जोंना बे जिनाहारि खालामग्राफोरनि खर'आव माबोरै बे साननाया फैयो मानिफ्राय बे स्टार्ट जायो बेखौ आं नागिरनानै मोनदों स' जोंना बे स्टार्ट जायो माबोरै आं नोंथांमोननो मोनसे बिदिन्थिनि गेजेरजों खोन्थागोन स' लोगोफोर जोंना दा सासे बर' सिख्ला फेसबुकाव जोबोद सेक्सि ड्रेस गाननानै फट' होबाय आं बेखौ बुङाखै दे सेक्सि ड्रेस गानबाल' जिनाहारि जायो होननानै नाथाय नोंथांमोननो मोनसे बिदिन्थिसो होग्रोदों नोंथांमोना जेबो भुल दा बुजि स' बिदि आं नोंथांमोननो एग्जाम्पल होबाय सासे बर' सिख्ला जोबोद सेक्सि ड्रेस गाननानै फेसबुकाव फट' आपल'ड होदों बेहायथ' आं कमेन्टफोरखौ नुयो नोंथांमोना मा कमेन्ट हरो गाज्रिसिन कमेन्ट बिदि सिख्लाखौ बिदि खालामनांगौ बिदि सिख्लाखौ मोनबा बिदि गोबां गाज्रि कमेन्ट अब्ला बे कमेन्टफोरा नोंथांमोनाथ' खर'आव साननासो बे कमेन्टखौ हरदों अब्ला बे साननाय नोंथांमोननि खर'आव फैनाय लोगो लोगो बेनो सासे जिनाहारि खालामग्रानि खर'आवबो बेनो फैग्रोयो नाथाय नोंथांमोना कमेन्टखौ लिरदोंबाबो नोंथांमोना रियेलाव बिदि खालामनो हायाबो जानो हागौ बा खालामाबो जानो हागौ मानोना साननाय आरो खालामनायाव जोंना मोनसे लाइन थायो लोगोफोर गासैबो साननायखौ जों खालामजोबनो हाया नङा होमब्ला लोगोफोर जोंनाथ' साननाया बिरगोन बादिबो फैयो जों बिरनो हानायमोनब्ला बिदिबो साननाय फैयो नाथाय बेखौथ' जों खालामनो हाया स' बेबायदिनो नाथाय बे फारागा जोंना जोबोद फिसा लोगोफोर जोबोद फिसा बे फारागनि जोंना बे सिमाया जोबोद फिसा स' बेखौ क्रस खालामबानो सेस माने आं मा बुंदों नोंथांमोना जुदि बे सेक्सि ड्रेस गाननाय सिख्लाखौ जा कमेन्ट होदोंमोन नोंथाङा सासे बिनि कमेन्ट होगिरि जोबोद गाज्रि साननाय फैदों नोंना बे सिख्लाखौ नुनानै बेखौ मोनबाथ' होख्लायगोन आङो हो बिदि स' बे सिख्लाखौ नोंथाङा सानसे मोनसे जायगायाव दाबसे जायगायाव हारसिङै लोगो मोनबाय अब्ला नोंथाङा जि सानदों बेखौ खालामफ्लांबानोथ' जाबायना जिनाहारि खालामग्रा नोंथाङाबो सासे नङा होमब्ला लोगोफोर मानोना जिनाहारि माने मा
सानै सुबुंनि गनायथि गैलायालासिनो देहायारि सोमोन्दो लाखिनायानोथ' जाबाय जिनाहारि बेबोथ' मोनसे जिनाहारि खालामनाय बेखौ मार्डार खालामलायथारनांगौ बे खोथा नङा स' आं बेखौनो बुजायनो थांदोंमोन लोगोफोर नोंथांमोना दा एसेबा बुजिबाय जानो हागौ जिनाहारि खालामग्रा सुबुङा सासे गाज्रि खामानि मावग्रा सिखाव बा दायनिगिरि जालायनाङा नोंथांमोन बायदि आं बायदि नर्मेल सुबुङानो जिनाहारि खालामगासिनो दं बेनिखायनो बेखौ सरकाराबो लाबथानो हायाखै नोंथांमोना गोबाङानो बुङो सरकारा मा खालामगासिनो जिनाहारि खालामनायाव होननानै नाथाय सरकारा जिनाहारि खालामग्राफोरखौ लाबथानो जा प्रटेक्सन होयो पुलिसफोर बिथांमोनानो जुदि जिनाहारि खालामोब्ला सरकारा माबोरै बेखौ लाबथानो बेसो मेन कुइसना नोंथांमोननि खर'आव दा बे हमनो हादोंना हायाखै नोंथांमोना बेखौ दाना नोंथांमोना गोबाङानो बुङोना साजाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ होननानै अब्ला बे साजा होयोब्ला जोंना रेप केसा खमायगोन बे थार खोथा लोगोफोर मानोना बिसोरनि साननायाव बे फैगोन गिनाय फैगोन एटलिस्ट खामनायनि सिगां खेबसेबाबो गिनाय फैगोन नाथाय बेजों कमप्लिटलि रेपखौ जोङो बन्द' खालामनो हाया लोगोफोर बे थार खोथा साउदी आरबियानि पानिशमेन्टफोरखौ नाय माबोरै पानिशमेन्ट होयो बिसोरो अब्ला बिसोरनाव दासिमबो रेप केसेस मोनबाय थायो नाथाय जोबोद खम आरोना जोंनि हादोरफोरनि रुजुनायाव जोबोद खम स' लोगोफोर आं मानो बे जोबस्राङा कमप्लिटलि बेखौबो नोंथांमोननो डाइरेक्ट खिन्थानानै होनोसै प्रेक्टिकेल माने बिदिन्थि होखानोसै नोंथांमोना ड्राग्स जायोब्ला सिगारेट सोबोब्ला सिगारेटखौ बाद दोन बे नर्मेल ड्राग्स जायोब्ला नोंथांमोना सानसे थैखागोन केन्सार जाखागोन होनना मिन्थिखागौ बयबो नङाब्ला लोगोफोर अब्ला थैखागोनखौ मिन्थिनानैनो नोंथांमोना जुदि ड्राग्स लायोब्ला बे रेप खालामनायावबो नोंथांमोना थैखागोन बिदि खस्थ' जागोन होनना मिन्थिखानानैबो रेप खालामनाया मा गिदिर खोथा सेम साननाया थैखागोन नङाब्ला लोगोफोर थैखागोन होनना मिन्थिखानानै ड्राग्स लानो हायोब्ला अब्ला थैखागोन होनना मिन्थिखानानैबो रेपबो खालामनो हागोन खायसे सुबुङा गासैबो नङा खमायगोन जोंना बिदि खालामब्ला नाथाय खायसे सुबुङाथ' बिदि साननाय फैखागोन खायसेनावथ' नङाब्ला लोगोफोर स' लोगोफोर आं बेनिथ' जेबो बिदि फिक्स बिदि जेबो नागिरनानै मोनाखै नाथाय बेखौ लाखिनो थाखाय जों बेखौ सोलायनांगौआ जोंना गोनांथार बेखौ सोलायनो हाथारनांगोन आरो नोंथांमोन बायदि आं बायदि लाइमोना जुदि बेखौ सोलायनो रोंबायब्ला जों फैनो गोनां जेनेरेसना जाहाथे जोंना बिदि जायो माने जोंना बिसोर रेपखौनो मिन्थिनानै मोना रेप माने मा बेखौनो बिसोर मिन्थिनानै मोना आरो बेखौ मिन्थियोब्लाबो बे जोंना जानोनो हाया इम्पसिबल बिदि साननाया जाहाथे बिसोरना बिदि सेट जानानै थायो माने आं मा बुंनो नागिरदों जोंना सासे सिख्लाखौ रेप खालामो बे जोंनि खर'आव फैनो हाया नाथाय सोरबा खालामब्लाबो बे जोंना खर'आवनो फैनो हाखाया आरो सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ रेप खालामनो हायो बिदि जोंना खर'आव साननाय फैखाया माने खालामनो ट्राइबो खालामनाय नङा मानोकि सिख्लाफोरनि खर'आवबो बे फैखाया अब्ला जोंना फैनो गोनां गथ'फोरखौ बिदि जों जुदि फोरोंनो हायोब्ला सासे सेंग्रायाबो सासे सिख्लाखौ रेपखौनो खालामनो हाखाया बे खर'आवनो जुदि बिसोरना बिदि सेट जानानै थायोब्ला अब्ला बे जोबस्रांलांगोन कमप्लिटलि आं बेखौल' साननानै मोनबाय नाथाय कमप्लिटलि बेखौ लाखिथारनायनि दिनैसिम जेबो मेडिसिनबो गैया जेबो माने गैया ना गोबां सुबुंफोरा गोबां अपिनियन होयो गोबां सुबुंफोरा नाथाय बेखौ दिनैसिम लाबथानो हायाखै स' आं गावनि अपिनियनखौ होबाय स' नोंथांमोनाबो गावबा गावनि अपिनियनखौ सिङाव लिरनानै हरजागोन आरो आं बे पानिशमेन्टआ गोख्रोंसिन जानांगौ बेखौबो आं सापर्ट खालामो मानोना बेनि थाखाय जोंना गोबां बेखौ कमप्लिटलि फोजोबनो हाया नाथाय बेखौ रेटखौ जोंना सेकेन्डआव थार्डआव दंमोन आं मोनसे भिडिअ बानायखाबाय बेनि नोंथांमोना नायना लानो हागोन स' जोंना इन्डिया हादरा थार्डआव दं रेप केसेसफोरनि स' बेखौ एटलिस्ट जों खमायनो हागोन आरो बेहाय जों फावसायलांनो हागोन स' बेनोमोन लोगोफोर नोंथांमोनाबो गावबा गावनि अपिनियनखौ सिङाव हर आरो नोंथांमोनाबो मिथिखाबाय दा मानि थाखाय जायो नैबेनि थाखायसो स' बेखौ जों सोलायदो लोगोफोर बयबो सोलायनानै ला बे खर'खौ बे मेइन लोगोफोर बेनो मेइना स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ माने नोंथांमोनजों डिसकास खालामनोसो लानानै फैदों बेनिखायनो नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामथार नोंथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ आंबो मिथिनानै मोनो माने आंबो साननानै मोनजोबा मानि थाखाय बे जायो जुदि बेखौ सानना मोनोमोनब्ला बेखौ लाखिनायनि सरकाराबो माबा मोनसे राहा लासिगौमोन नाथाय बेखौ दिनैसिमहालागै लाखिनो हायाखै बेखौ आर्मि पुलिसाबो जेबो लाखिनो हाया लोगोफोर गावनो आर्मि पुलिसानो जुदि रेप खालामोब्ला माबोरै लाखिनो हानो नङा होनब्ला लोगोफोर स' बेनिखायनो आंबो नोंथांमोनजोंसो बेखौ सावरायदों डिसकास खालामदों बेनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ खिन्थाहर आं बुंनाय खोथाफोरखौबो नोंथांमोना खोनासंदो बेनिफ्राय माबोरै जादों माने मा सोलायनांगौ मा खालामब्ला मोजां जागोन बेफोरखौ नोंथांमोना डिसकास खालामलाय अब्लासो बे ओंखारगोन आरो बेफोरखौ जों एप्लाइ खालामनो हायोब्लासो मानोना इयुनाव जोंनो लाइमोनासो जोंनो देरसिन जाहैगोन ना अब्ला जोंनो सोलायोब्लासो इयुननि जेनेरेसना सोलायगोन बेनिखायनो बे गोनांथार नोंथांमोना बेनिखायनो बयबो बे खर' बेखौ माबोरै फोजोबनो हागोन स' दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन जोबोद गोलाव जाबाय बेनिखायनो नंगुबै खोथाफोरनि जा फेक्स दंमोन बेखौबो आं दिनै भिडिअ खोन्थाथ'ला नेक्स्ट भिडिअ बेफोरखौ सावरायनोसै दिनै बेखिनियावनो भिडिअखौ लाखिनोसै गाबोन फैलायनोसै फेक्सनि नंगुबै खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि